बिथांमोननि जे पलिटिकल लबि बिथांमोननि जे पलिटिकल लेंगुवेज बिथांमोननि दिनै पलिटिकनि जे बडि लेंगुवेज बिथांमोननि मावनायनि हाव फावखौ जोङो नायोबा बे 100% सियर कंग्रेसआ दिनै वेब मोनफिनदों कंग्रेसआ दिनै दोहौ मोनफिनदों राहुल गान्धी बिथांनि फादा जात्रानिफ्राय सारा भारताव सिरि मोनदों बिजेपिनि आखल आखुखौ बयबो मोनजोब्बाय बिजेपिया फुंनिफ्राय बेलासिसिम मोनसेल' बाथ्रा हिन्दु मुस्लिम धोरोम लानानै बिथांमोनहा हादोरखौ बिभाजन खालामो बै समाव इंराजफ्राबो भारतखौ गादबनायाव मोनसे स्ट्रं टेकनिक आरो बे टेकनिकआनो जाहैबाय हिन्दु मुस्लिम डिभाइड खालामनानै जोंनि गोदोनायाव सेरनानै सासन खालामनाय जेब्लानाखि हिन्दु आरो मुस्लिमा हिन्दु महासभा आरो मुस्लिम लीगआ ज' जानानै दावहा नाङो अब्ला जोङो ब्रिटिशफोरखौ होखारहरदोंमोन दिनै बै ब्रिटिशफोरनि फर्मुला भारतखौ बोखावनानै भारतखौ सासन खालामनायनि फर्मुलाखौ दिनै बिजेपिया सानफ्रोमबो मेल मिथिङाव होनगासिनो दङ मैया दाखालि बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा तेलेंगानायाव थांनानै होनबाय हमें इस बार तेलेंगाना में राम राज्य का स्थापित करेंगे राम राज्यखौलायनो तेलेंगानायाव गायसनगोन जाहैबाय ठीक आसे दे राम राज्यखौ नों गायसनगोन राम राज्य हाजार हाजार बोसोर रोमै बोसोर बे समाव कारेन्टनि आबिष्कार जायाखै इलेक्ट्रिसिटिनि आबिष्कार जायाखैमोन बे समावहाय मटर साइकेल आबिष्कार जायाखै साइकेलबो आबिष्कार जायाखै बे समावहाय स्कुल कलेज आबिष्कार जायाखै बे समाव लामाबो गैयामोन मटर साइकेल गैया ट्रेन गैया एर'प्लेन गैया बैबायदि अन्धकार खोमसि एखेबारे खासा लामाजों थाबायनाय लेन्थन सावनानै खुनुरुखुम हाग्रा बंग्रा थानाय बेनोथ' राम रायजो नङामोन होनबा बेवहाय लांफिननो नागिरनाय माने मा बेलाय जोंखौ मोसौबोल' जोंखौ बुरबक गाधा जेबो रोङै खालामनो नागिरनाय नङा होनबा एसे रोंखा राखा हिमन्त बिश्व शर्माया दिनै बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि भाषाखौ बुंनांगौ नामा बुंनाङा दा बेखौ जोङो जेब्ला नायो एक्सुवेलि मिथियो जे हाग्रामानि बिपिएफ पार्टियानो जा इउपिपिएलनि बिपिएफ पार्टियानो जा बिथांमोना मोननैबो पार्टिया दिनै बिजेपिनो सारेन्डार एखे गथाय सोमना होबाय नोङो जोंखौ मा खालामो खालामदो जोंखौ जुंगाल मोनसेयावनो संग्रायनानै हालौवो ना मायो जोंखौ खालामदो मानो होनोबा बिथांमोननि मावनायनिफ्राय जों नुबाय दिनै आरो खालामखागोन आनसलिक दलखौ थिग आसे दे आंखौ बयबो होनो नोंथाङा मानो कंग्रेसआव हाबदों बेथ' नेसनेल पार्टिसो जोङो रिजनेल पार्टिखौनो गोरा खालामनानै जोंनि थामोनथाखौ थिग खालामनांगोन आरो जोङो नेसनेल पार्टिखौहाय जोङो लफायनानै जोंनि हेफाजाबखौ नागिरहोनांगोन आङो थिग बेखौ आंबो फोथायो जुदि आनसलिक दला इउपिपिएलआ मजबुत जायोब्ला जुदि आनसलिक दला बिपिएफआ मजबुत जायोब्ला अब्ला मा जोङो बै नेसनेल पार्टिखौ जोङो लफायनो हायो जेनेखि तेलेंगानाया जानायनि सम्भाबनायानो गैयामोन जोंजों समान समान बिथांमोनाबो तेलेंगाना रायजो बिबाय थादोंमोन नाथाय हठात जेब्ला मोनसे पलिटिकेल स्ट्रेटेजि खालामबाय जे गासिबो दावहाया दावहाजोंनो जाया जोङो पलिटिकेल एंगेलजों बेखौ ट्राइ खालामनोसै होननानै बिथांमोनहा बिराद गामि गामि गासिबो श्रेणिनि मानसिफ्रा ओंखारजोबनानै फिल्डआव ओंखारबाय जे जोंनो भट हो 16टा एमएलए जोङो कनस्टिटिउट माबा सिटखौ जोङो आवग्रिनानै जायानो जोंनि माबाखौहाय बे 16टा एमएलएखौ लागोन बिसोरसो गभर्नमेन्ट दानो हागोन ओरैबायदि पर्यायाव जोङो लाबोगोन आरो बे जेब्ला जाबाय अब्ला बिथांमोनहा जोंनो तेलेंगानाखौ होनांगोन जोंनि एमएलएफोरखौ बिनो फैयोब्ला जोंनो तेलेंगानाखौ जोङो बिगोन थिग बेबायदिनो झारखान्डआबो बिदिनो जादों लालू प्रसादआ ओरैबायदि बुंदोंमोन हम जब तक जिंदा है ये लालू प्रसाद हम झारखंड कभी भी होने नहीं दूंगा नाथाय ओरैबायदि फर्जा जाबाय बे समाव शिबु सोरेना 11टा एमएलए देरहाबाय दाना लालूआ फैबायनो सोरेन जी हमें आपका मदद चाहिए हमको सरकार बनाने में आपको सहाय करना पड़ेगा ठीक है लालू जी हम एग्री है लेकिन आपका जो वादा किया था ना उसको आप निभाना पड़ेगा हाँ मैंने क्या वादा किया था हाँ आप शायद भूल गया आपने ऐसा वादा किया कि जब तक लालू जिंदा है तेलंगाना कभी नहीं होगा सॉरी झारखंड कभी नहीं होगा वो आपने वादा किया था उसको आपको निभाना पड़ेगा और अभी अभी असेंबली में साइन करना पड़ेगा कि झारखंड होने में हमका कोई मुश्किल नहीं है जाबाय झारखंडआ जाबाय तेलंगानायाबो जाबाय दा स्ट्रेटेजिया बेबायदिसो नाथाय जाय नेशनेल पार्टिजों दिनै बिपिएफआ दङ जाय नेशनेल पार्टिजों दिनै इउपिपिएलआ दङ बे नेशनेल पार्टिया कंग्रेस नङा दै बे नेशनेल पार्टिया बिजेपिसो बिजेपिया जाहैबाय ओरैबायदि मोनसे पलिटिकल पार्टि बिजेपियाल' थांनानै थागोन बाय फिसा फिसा गासैबो आनसलिक दोलोफ्रा ग्लब आग्लब ना गिदिरा ना फिसाखौ मन'नाय बायदि दुर्गा दास बर' बुंनाय बायदिसो मन' जाजोबगासिनो दङ आरो जों बेखौ फारि फारि नुबाय थादों दा बेखौ नुसे खोनासे दिनै इउपिपिएलआ जुदि बिजेपिजों सिथाबनानै थाबाय थायोबा गावनि मासनि थाखाय हाग्रामाया दिनै
बिजेपिजों सिथाबनानै थाबाय थायोबा गावनि पलिटिकेल केरियारखौ रिभाइभ खालामनो थाखाय अब्ला बिथांमोनाव मा हारिनि आइडिय'लजि दङ बिथांमोनाव मा हारि दैदेननायनि आइडिय'लजि दङ सिमां दं गैया हे गतिके गाबोन समफोर कंग्रेसआ जुदि पावाराव फैयोब्ला प्रमदआबो कंग्रेसनि उनाव होसोगोन हाग्रामायाबो अर्थात बिपिओ कंग्रेसनि उनाव खारगोन बे 100% सियर दा दिनैनि जेबायदि बिथांमोननि फावथिना बे नंगौ बिथांमोना पावारनि थाखाय थगायो पावारनि थाखाय नंखाय बाथ्रा बुङो पावारनि थाखाय गासिबो ड्रामाखौ खालामगासिनो दङ जा खालामदों बे गासिबो पावारनि थाखाय हारि रैखाथि हारि बेंनो बर' हारिखौ गेरेमसा लामाजों दैदेननायनि मोनसेबो स्ट्रेटेजि बिथांमोनाव दिनैसिम गैया आइ एम भेरि सरि अबयसे आङो बिदिद्राय लायाखै ओरैहाय जोंनि नैबेहाय माबायाव मोनसे राभा कमिउनिटिनि सानै सिख्लाया जेब्लानाखि माखासे रेपिस्टफ्रा रेप खालामनानै आलायनानै दोन्दोंमोन नङा होमबा बे समाव हाग्रामा गाव हिमन्त बिश्व शर्माया फैदों राभाया ट्राइबेल बेबायदि नङा बियो खार'ना माने जन्मनिनि केसावहाय हयथ' हिमन्त बिश्व शर्मानि जानो हागौ आरो माखासे इम्पर्टेन्ट मानसिफ्राबो हयथ' नांदेरफानानै दङ जायनि थाखाय बिथाङा बुंनो सानब्लाबो बुंनो हायाखै दा जे केस जे मानसिफोरनि बुंसोनाय जोङो बेखौ स्टाडि खालामदों खारन बे लखिमपुर नगावनि जे नकलि सना नकलि कारेन्सि बानायनाया दिनैल' नङा बिराद बोसोर जाबोबाय दा बै बोसोर जानायाव हयथ' गोबां रोखोमनि पुलिस अफिसारानो जा आर्मि अफिसारानो जा गेदेर पलिटिसियानो जा सोरबा इनफ्लुयेन्सियेल लिडारफ्रानो जा बिसोरबो हयथ' डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि नांदेरनो हागौ दा बेफोरबायदि केसावहाय हिमन्तखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बे मा टाइपनि मानसि दा हयथ' बेनो जानो हागौ खोमा बिथाङा जेसेबां खुगा सिनांगौमोन सिनो हायाखै जायहा गभर्नमेन्ट प्रमदआ गभर्नमेन्ट सालायदों नालाय प्रमदनि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि आमोलाव माबा मोनसे मोजां पारफरमेन्स फैयोब्ला बे गभर्नमेन्टआनो क्रेडिटखौ मोनो आरो मोननायालाय हाग्रामाया बेखौनो खालामगौमोन जोंनि गभर्नमेन्टआव दिनै चिराङा आसामाव सेथि मासि मोननो हादों फार्स्ट एन्ड फरमस्ट आरो जाय सरकार बेनो बे क्रेडिटखौ मोनगोरो प्रमदआ बुंनो हायो आरो एक्सुवेलि जोंनि नाजानायाव जादों दा आंनि मिथिनायाव आरो आङो माखासे इम्पर्टेन्ट सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों जे चिरांनि इडुकेसन सिस्टेमा स्टेटआव सबसे गाज्रिसिनमोन नालाय 33 पइन्ट सामथिंल' खाबु मोना थांनाय बोसोरफ्राव कन्टिनिउसलि बे जाबाय थादों पिरियडिकल गोग्लैबाय थानाय जादों दा बावहाय माने गले ओरै सेबा बर्डनिफ्राय बिराद सोंखारि जाबाय रायजाबाय नङा होमबा गाहायब्लाबो बिराद गाहायथारमोन नालाय बाहाय बिथांमोनहा डिसियानो जा चिरांनि बा सोरबायानो जा इडुकेसन डिपार्टमेन्टआ ज' मिटिं सावरायबाय उफाया मा दं आंनि मिथिनायाव बिथांमोनहा स्क्रिनिं मा होनोमोनलाय टेस्ट खालामदों बे स्क्रिनिं टेस्टआवनो बे जाथारिफोरखौहाय 30% बोखारखादों आरो होमबा 30% 100आव बोखारखाबायबा 70% थाबाय जाथारिखौ बोखारखाबाय जायहा पास जागोन बेखौ एखे जेनुइन खालामबाय आरो सिम्पल लजिक आरो बे सोरबायाबो खालामनो हागोन चिरांनिल' नङा क'क्राझाराबो हागोन सोरबा बाक्सायाबो हागोन जायखिजाया सिरां हागोन बे फर्मुलाखौ लायोबा आरो 2 नम्बर फर्मुलाया जाहैबाय बिथांमोनहा स्कुल हयथ' सावरायबाय जेराव सेन्टार दङ प्लिज लुक एट दा मेटार आंनि खोथाखौ बुजिदों नङा होमबा जेराव सेन्टार दङ गावबागाव सेन्टारा बेखौ गोसो जायोब्ला आरो एसे एनै सात्रफोरनि लिरनाय मानायावहाय हयथ' मदद होनोबो हागौ बा माखासे गाइडलाइनखौ होबाय आरो बे हिसाबै बिथांमोना मास्टारफ्रा इडुकेसनिस्टफ्रा NGOफ्रा बिथांमोना जयैनो नाजादों सिंगल एफर्टजों डिसि बिथांमोननि कपारेसनजों बिथांमोना दिनै जे साक्सेस जादों बियो साइन्टिफिकेलि साक्सेस जानाय आरो बाय खुनु माबा सोरबा प्रमदआ क्रेडिट लानो मानो बेबायदि बाथ्रा गैया आरो एक्सुवेलि बेनोखा फर्मुलाया